खुलुमबाय रायजोफोर दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै नोंथांमोना मोनसे लाइक खालामदो आरो हायोब्ला लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होदो आरो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो अब्ला दासिमनि खौरांफोरा फारियै 2026 मायथाइनि बिसायख'थिनि सिगां गोबां हारिफोरा एसटि दाबिनायखौ नुनो मोनबोगासिनो दङ। मैया बिटिसिआव तामुलपुराव सावथाल फरायसा आफादनि बानजायनायाव एसटि मोननांगौनि दाबिजों सोमावसारनायखौ नुनो मोन्दों। बिथांमोननि दाबिया बेनोदि सावथालफोरा भारत उदांस्रि मोननाय समनिफ्रायनो एसटि मर्यादानि थाखाय सोमावसारबोगासिनो दङ। नाथाय भारत सरकार आरो आसाम सरकारा आसामाव टि ट्राइबजों रुजुनानै जोंनि दाबिखौ नेवसिनानै सावथालफोरनि हानि मोनथायनि समखौ एबा हानि मोनथाय मोननो थाखाय रिजार्भ ओनसोलाव रायजो जानाया 75 बोसोर जानांगौ बे सम खाना होनायखौ जों गनायनानै लानो हाया होननानै दाबि खालामदों दुलाराय सावथाल फरायसा आफादा। बिथांमोननि दाबिया जुदि ट्राइबेलफोरनो 25 बोसोरनि सम खाना होनो हायोब्ला सावथालफोरनो मानो होनो हाया? ट्राइबेलफोरनो 25 बोसोर होदोंब्ला सावथालफोरनो 30 बोसोर हो होननानै दाबि खालामदों सावथाल फरायसा आफादा। सावथालफोरा माब्लाबाबो टि ट्राइब जानो हाया। जोङो साहा बागानाव खामानि मावाखै आरो टि ट्राइबफोरा इंराजनि समावबो फैयाखै। नाथाय सावथालफोरा बे जायगायाव रायजो जानाय सुबुंफोरनि हाजार बोसोराव थाखानाय हारि। जोंखौ माब्लाबाबो सा जनगोष्ठीजों रुजुनो नाङा होननानै गोख्रोङै दाबि खालामदों दुलाराय सावथाल फरायसा आफादा। 2022 मायथाइयाव आदिबासिनि गोजोन गोरोबथानि सेथि दफायावनो सावथालफोरा एसटि मोननांगौनि जयग'ता बे दफाया थासेयावबो बे दफाखौ मानो इमप्लिमेन्ट खालामनो हायाखैसै होननानै सोंलु खालामदों आसाम सरकारनिसिम। बिथांमोना ट्राइबेलफोरनि सायावबो अजद होनायखौ नुनो मोन्दों। जोंनि अधिकारखौ जोंनि मोनथायखौ मोननो थाखाय जोंनि दाबि खालामनायाव ट्राइबेल संघआ गोबां हेंथा होबोदों। नाथाय ट्राइबेलफोरा जोंखौ हेफाजाबसो होनांगौ होनना ट्राइबेल संघनि सायावबो बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। चिरांनि बिजनीनि फरायसालिमानि बे बारनि फरायसा आफादनि बिसायख'थियाव एबसुजों मदद होजानाय दोलोआ देरहासार जानो हाबाय। एबसु एबिएमसु आरो बेंगलि फेडारेसनजों मदद होजानाय टीम इउनिटिआ 100% मासियाव आवग्रिनो हाबाय। एबसु एबिएमसु आरो बेंगलि फेडारेसनजों मदद होजाना देरहासार जानो हानाय बिजाथिफोरा फारियै आफादगिरियाव प्रेमेला बसुमतारी, गाहाय नेहाथारि फुंजा ब्रह्म, लेङाइ नेहाथारि सुमन दे, गेलेमु नेहाथारियाव साइफुल इस्लाम, थुनलाइ नेहाथारियाव सुमा साहा, हारिमु नेहाथारियाव लैथोमा बसुमतारी, मेगाजिन नेहाथारियाव सुदेम बसुमतारी, क्लास रिप्रेजेन्टेटिभआव हादोरसा ब्रह्म, निजोरा ब्रह्म, बिबुंसार गयारी, थारजिमा काउन्सिल बिथांमोना देरहासार जानो हाबाय। नोंथाङाबो शपिं मलफोराव ड्रेस बायनो थाङोब्ला ट्रायल रुमाव हाबनानै ट्रायल खालामो नामा? बांसिनहै हिनजावसाफोरनि बेलायाव गिख्रंथाव साननो गोनां जानानै फैबाय। बरपेटा रडआव गंसे रिलायन्स ट्रेन्ड्स मुंनि शपिं मलआव थांनाय बुधबारै मोनसे जाथाय जानानै थांबाय। बिमाजों लोगोसे फिसाजो रिलायन्स ट्रेन्ड्स मुंनि मलआव गावनि पसन्द जानाय ड्रेसखौ ट्रायल नायनो होनना जेब्ला रुमाव हाबनानै गावनि पसन्द जानाय ड्रेसखौ गानना नायो बे समाव रुमाव गोबां गरमद्राय जानायखाय एसिया मानो सोलियाखै होननानै जेब्ला गोजौथिङै नायदावब्ला नुनो मोनबाय गंसे मबाइलआव भिडिअ रेकर्डिं जागासिनो दङ। जेब्ला मबाइलआव भिडिअ रेकर्डिं जाबाय थानाय मबाइलखौ मोनो अब्ला शपिं मलआव गोबां दुंहाव थासारि सोमजियो आरो बे खामानिखौ मावदोंमोन रिलायन्स ट्रेन्ड्स शपिं मलनि सासे खामानि मावग्राया। रिपन आहमेद मुंनि दुथां सेंग्राया बे गाज्रि खामानिखौ गोबाव समनिफ्रायनो मावबोबाय थादोंमोन होननानै मोनथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि आथिखालाव रायजोआव गोबां सिख्लाफोरखौ बेबायदि फट' भिडिअ लानानै ब्लेकमेइलिं खालामनाय जाथायफोरा जाबोबाय थानायखौ नुनो मोन्दों। दायो रिपन आहमेदखौ पुलिसआ खाबाय। इउपिपिएल राजखान्थि दोलोआ इउपिपिएल दोलोखौ बोलोगोरा खालामनो थाखाय गोबांनिफ्राय गोबांसिम खामानि मावलांनो आखायाव लादों। इउपिपिएल दोलोनि नेहाथारि राजु नार्जारिया लाइभ फैनानै फोरमायदों दि इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफोरा फैगौ 1 नबेम्बरनिफ्राय परबतजरा साब डिभिजननि काजिगावनिफ्राय जागायनानै बिटिआरनि जोबथा सिमा गहपुरसिम मटर साइकेल टुर लानाय जागोन। बे मटर साइकेल टुरखौ लानायनि गुबै जाहोना इउपिपिएल दोलोखौ इसिंनिफ्राय बोलोगोरा खालामनायनि थांखिजों लानाय जागोन होनना राजु नार्जारिया बुंदों। मैया 30 नबेम्बर गा 23थि उदालगुरि जिल्ला सान फालिनाय बे हाबाफारिया जानानै थाङो।
मैयानि समावनो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा उदालगुरि जिल्लानि ननाय ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय लोंग्रा दैनि जेंनाखौ सुफुंनो थाखाय जेजेएम मिसननि गेजेरजों बानायनाय ननाय माल्टि भिलेज PWSS दै जगायथाय बिथांखिखौ बेखेवना होबाय बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा। बे बेखेवनाय हाबाफारियाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिजों लोगोसे आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी, PHE बिफाननि मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवा, डेपुटि चिफ रिहन दैमारी लोगोसे EM बेगम आक्तारा आहमेदखौबो नुनो मोन्दों। मैयानि समाव बे बिथांखिखौ बेखेवना होनो मोननानै गोबांथार गोजोननाय फोरमायदों चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा। बिथाङा बुंदों BPF दोलोआ सरकाराव फैनाया एबा हाग्रामा महिलारिनि रायजो सालायनाया दान मोनसेबो जायाखै, 14 एबा 15 दिनल' जादों। बेसेबांखिनि समाव 20,000 नखरफोरनि थाखाय दैनि आंखालनि जेंनाखौ सुफुंनो थाखाय जेजेएम मिसननि गेजेरजों बे बिथांखिखौ बेखेवनो मोननानै गोजोननाय फोरमायदों। बेजोंनो लोगोसे मैयानि समावनो उदालगुरि जिल्लायाव बर' बाजार ओनसोलनि रायजो राजानि सुबिदानि थाखाय धनस्रि दैमायाव गंसे ब्रिज बानायनो थाखाय अन्थाइ खाम्फाखौबो गायसननाय जाबाय होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों, सरकार दानाया 14 दिनल'सो जादों आरो जोंनि आखायाव थाइसेबो रां गैया। थाइसेबो रां गैयाब्लाबोदि एसेबां गिदिर गिदिर खामानिनि बिथांखिफोरखौ बेखेवना होनो हादों आरो रायजो राजायाबोदि एसेबां आसा आरो फोथायनायजों नाजावना लादों। मानो होनना बुङोब्ला रांआ फैखागोन आरो खामानिया जाफुंखागोन आरो बेबायदिसो खामानिखौ मावनांगौ होनना बुङो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा। मैयानि समावनो खौरांगिरिफोरनि सोंथियाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया बिटिआर आरो बिटिसि गोरोबथानि दफाफोरनि सायाव माखासे बाथ्राफोर बुंनायखौ नुनो मोन्दों। बाथ्राया जादों हाग्रामा महिलारिया बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंगोन ना मावफुङा। बे सोंथिखौ जेब्ला खौरांगिरिया सोङो अब्ला मा बुंखो आथिखालनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा। मख'नो गोनांदि बे सोंथिनि फिननायखौ हाग्रामा महिलारिया थोंजोङैनो बुंबाय, जायफोरा बिटिआर गोजोन गोरोबथानि सागानगिरिफोर बिथांमोनानो बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंथों। आं बिटिसिखौसो गोरोबथा खालामदों। बिटिसि गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौनि गोबां खामानिफोर दङ। थारैनो हाग्रामा महिलारिया बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौनि गोनांथि होनाय नङा, बे रोखा जानाय बायदि नुनो मोन्दों। আপোনাক এটা কথা কৈছে কালিও যে বিটিআৰ চুক্তিখনৰ ক্ষেত্ৰত আপোনাৰ লগত একমত হৈ চুক্তিখন ৰূপায়ণৰ ক্ষেত্ৰত আগবাঢ়িব বিচাৰিছে, কি ক'ব এই মুহূৰ্তত? যোনে যোনে চুক্তি কৰিছে ইহঁতৰ দায়িত্ব, মোৰ দায়িত্ব বেলেগ। এইটো কিবা নতুন কথা নাকি? আগৰ পৰা না, আগৰ পৰাই যোনে চুক্তি কৰিছে ইহঁতৰ দায়িত্ব চুক্তি ৰূপায়ণ কৰাটো। দায়িত্ব নাই মানে আমাৰতো বিটিচি চুক্তিকাৰী হিচাপে আমি বিটিচি চুক্তিত কি আছে কি নাই এইটো ৰূপায়ণ কৰিম। কি বাহন চালে হ'ল না ঘৰত যাই পেলাই।